प्यार नहीं है जन्मों का ये नाता है ये नाता है तुमसे मिलकर ना जाने क्यों बहुत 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 धन्यवाद थैंक यू so much what a wonderful welcome itna pyara swagat I tell you this I can expect only here from all you wonderful अच्छा दैमारी Hello everyone, good morning and welcome back to my channel. Tolgofur nोंथांमोननि बे दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। So दिनैनि भिडिअ बिराद इन्टारेस्टिं जागोन। So आङो गुवाहाटीनिफ्रायसो इन्ट्र होबाय ओमफ्राय जोङो दहाय माने सोरांजि 3टा बा 3:30निफ्राय जोङो जोंनि जायगानिफ्राय ओंखारबोदों जों फुरबजरानिफ्राय ओमफ्राय आं बाहाय इन्ट्र लायाखै आरो सफैनानैसो लागोन फुरा फ्रेस जानानै होननानै दा फ्रेस जाखांबाय ओमफ्राय नायदो दिनैनि आउटफिटखौहाय दा फुल देखायगोन नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जाहैयो नोंथांमोननो सोर सोरखौ लोगो मोनो एक्सुवेलि खोथागोन आरो नोंथांमोनजोंहाय अब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन स' नोंथांमोना नायनो थाखाय नेबाय थाबानो जाबाय दा सोर सोरखौ लोगो मोनो सोर एक्टर एक्ट्रिसफोरखौ लोगो मोनो आरो गासैबो आर्टिस्टफोरखौहाय दिन्थिनो नाजागोन ट्राइ खालामगोन स' नायलांदो खोथायाबो ओंखारखांबाय पुरा ब्लु गानबाय आं दिनै ओमफ्राय वाइट टि-शार्ट लोगोफोर गिबियावनो बेक स्टेजनि उनाव फैनायावहाय आङो नुबाय फेन्सि एक्ट्रिस बेनिफ्राय आङो दा रिसेपसन कमिटियावहाय दङ आरो बेनि उनाव नुबाय अनसुमै एक्ट्रिस बिथांखौबो बेनिफ्राय नै आयं सुलेखा माने आङो भिडिअफोरखौनो बेनि उनाव नै फुरबजरानि माखासे आर्टिस्टफोर फैबाय आरो नै स्टेजाव हाबबाय स्टेजाव हाबखांनायनि उनाव जोङो बेक स्टेजजों फैफिननानै सानजौफुनि लान्चखौ जानो थाखाय फैबाय आरो दा बे लान्च जानो फैनायावहाय गोबां आर्टिस्टफोर दंमोन बाट आङो भिडिअखौहाय लानो हायासै आरो दा बेनि गेजेरावहायनो आङो फंबाय रिट्रेसखौबो लोगो मोन्दों स' नैबेनो जायनाखि MB प्रेजेन्टनि अनार दा बिथांमोनहाबो लान्च खालामदों जोंबो खालामबाय नै दायो सालाद नैबे लाब्रा ना बाथोन थारुन जहल थारुनजों नाजों बुङो नामा बेनिफ्राय अनला लाफानो ना अमा जाग्रा अमा नै आदा जानायावबो सोर होनो नालाय जादों खेबनांगौ खेबा बोरै जालायखो जादो दे गोथाव खेबो नामा गुवाहाटियाव माथो मानसिफ्रा जादो आइया जोबोद जिरायदो बेयाव जाग्रोसै दे दसे उनाव नुबावगोन दाब्ला लोगोफोरजों जाखां लोंखां मेन जेनाखि प्रग्राम जानाय जायगा बेवहाय जोङो हाबलांफिननोसै हाबलांफिननानै दायो
जोङो एसे जिरायनानै रेस्ट लानानै दसे प्रग्रामफोरखौ नायनोसै आरो स' जों जिरायबाय नै जाखिनि हायो नोंथांमोनजोंहाय फिसा फिसा आं बिदिनो शेयार खालामलांबाय थासिगोन स' keep watching keep loving and keep supporting me guys Abrijo खनसे हाय नट ब्लगाव हाय नट दा जों गुवाहाटी मेट्र' डिस्ट्रिक्ट बिजानेरिखौ दामसाखौ मोसानानै दिनैनि बे हाबाफारिखौ अफिसियेलि बेखेवनानै होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों दोंसे मेथाइजों बेखेवनो आखायाव लादों बे मेथाइखौ सुजुदों बिपुल मुसाहारि आरो देंखो होदों बेजों लोगोसेनो जोंनाव गुबुन गांसे बिसानि जौसांजों दिहुनजानाय बेवहाय माखासे भिआइपि आलासि फैगासिनो दङ बेनिखायनो अननानै नोंथांमोना थाखाय खावलायनाय जाबाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट रनिमा दैमारि आखाइ खबजानांगौ दैथुन बसुमतारी चिरां डिस्ट्रिक्ट and champion is Kamaikha Boro from Bhergaon district. साफ्रोमखौबो जोङो रनिमा दैमारि जुदि रनिमा दैमारिया दैथुन दथि बर' सावथुन बान्था फोरबो 2022 मायथाइ गुवाहाटी नोगोरमानि संकट कलाक्षेत्रआव सानसेनि हाबाफारिजों दिनै खुंनो लानाय बर'नि जों मिथिगौ बड' सावथुन महरगिरि आफादनि दारै बानजायजानाय आरो मुङा जाहैबाय जाहोना थिनबाय बियो सेकेन्ड रानार बान्थाखौ मोननाय जादों थब्ला खावब्ला आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय थब्ला खावब्ला the best Bodo music video goes to थब्ला खावब्ला आरबि फिल्म प्रडाक्शन बान्थाखौ आजावफैनो थाखाय खावलायबाय हाय रेहाय 50,000 रां बान्था थब्ला खावब्ला बे फार्स्ट टाइम लोगो मोनबाय ने आनैया जोङो नै हा दसे टाइम मोननायावहाय एसे फट' लानो फैदों दसे टाइम मोननायाव एसे रेडि जालाबायदों मोसालाबायदों गैला जायब्रुक जाजोब्बाय नायजाला खर' साजोब्बाय ओमफ्राय ओरैनो नैफोराव फट' लालाबायनो नागिरदों सिनारियाव ओरैनो नामनि आयौ सान्दुङा बे समावनो रेडि जाबाय जोङो नै बारा गोबाव थानोबो हाया लामाया बिराद गोजान खमसे खम 5 घन्टा औ 5 घन्टाजों सफैदों नालाय जोङो र' 4:30 6 घन्टानि बारा माने बै साहा लोंनायफ्राव टाइम लाबाय आरो 3 4 5 6 बा 7 घन्टायानो जादों खोमा दख'नाखौबोथ' नों नायनांगौ ना मोनथिना बबे बेरायहैगोनथाय आं बेरायबावनो भिडिअ लाखानांगौ नों औ भिडिअ जों सानै ओरै थानायखौ लाखालाबाय जोंहा फट' लानो थादों माने बाइक हालियाव नामा गासिबो जोंनि पर्बतजरानि मुभिया माहाय दं नागिरद' पर्बतजरानि मुभिया माहाय दं ए नै बेनोथ' संसार जों बर' खाथि फट' लानोसैलाय नै बेवहाय
जोंहा 50,000 cash prize. Sangram, produced by Komal Boro. Sangram, produced by Komal Boro. Komal Boro. Rapudai, produced by Dimasa Bromo. बेजों फिसाजों माबानाय नङा स्क्रिप्टआ Dimasa Bromo जोंनि गेजेराव. गोजोननाय थाबाय. गोजोननाय थाबाय. जुरि बर्ड बिथांखौबो आं गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय. Long left. Long left. Long left. Long left. Long left. Long left. Welcome. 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 आंनि ओंथि गोनां रावजों दिनैनि हाबाफारिखौ बेखेवना होनायनि थाखाय गुरै खालामनाय जाबाय. बारग' आफादगिरि बर' हारिनि सासे गेदेमा दैदेनगिरि तरेन बर' बिथां लोगोसे बर' सिनेमानि लिजेन्ड एबा दैदेनगिरि जोंनि बिदों इसे आंनि थाखाय समा गुसुं. और आज के समय पे हमारे जो ये दिशा ने और सारे कलाकारों ने मिलके बोडो फिल्म इंडस्ट्री को 1980 से शुरू करके ये 2024 तक लेके आए. और आज मैं दिखता हूँ कि हमारे जो यूथ है, हमारे जो कलाकार है, वो लोग ने Here we begin the grand 6th Bodo Film Awards. Huge round of applause, ladies and gentlemen. To our honored guests and all of you to the gateway of Northeast India, Guwahati, for the celebration of 6th Bodo. Incredible audience who made this event even more special. Without further ado, let's begin the 6th Bodo Film Awards with pride, passion, and the promise for a brighter future for Bodo cinema. मावफुंनानै होनो थाखाय मानगोनां MCLA श्री पिजित गोरा नार्जारी बिथां सारनिसिम गुरै खावलायबाय. We also like to request Justice Secretary, Magazine Secretary of BISA, and also the convener of the conduct committee to felicitate Pisit Goran Narzari sir with an ROI and a momentum. Nice? Yes! Thank you, thank you, thank you. Dear audience, may we all please rise up to give a standing ovation to Mrs. Padmini Kolhapure, a truly remarkable, renowned artist who made a tremendous contribution in the field of art and culture. Thank you very much, ma'am.
गोजोननाय थाबाय नोंनिसिम लोगो मोनना मोजां मोनबाय दे बाय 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 Thank you very much for gracing us in this event. We are truly, truly honored to have you with us, and we certainly hope and we are looking forward to have you in our future events. To come and receive the prize. It's a prize money of 50,000 rupees. For feature film completion. Thank you. The Best Female Singer Award goes to Purnima Busumutari. For feature film Sanbolauri. Congratulations. Goes to the Best Male Singer Award. Any guesses? Any guesses? Michael Musahari for Sanbao Lowry. Congratulations. May we have the name of the winner, please? I can hear the sound. बिथांनि जोनोमा आथिखालनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काजिगाव गामियाव 1900 And ladies and gentlemen, the Best Makeup Artist Award goes to Mr. Jagat Bodo.
जों बर' मुभिनि नेगेटिभ रल नै फार्स्ट प्राइज आदा रजस्रि नेगेटिभ रल बेसेबां मानि फैसा बेना 50,000 पार्टि जों बर' लोगोफोर आनफर्चुनेटलि माने माखासे आर्टिस्टफोरजों भिडिअ बेफोरबायदि लानो मोनासै आरो ओमफ्राय नैबे भिडिअआ जोङो थांनायावहाय लानानै दोनोमोन आङो स' बेखौनो लास्टआवहाय नोंथांमोन शेयार खालामबाय बेनिफ्राय आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो ओमफ्राय आंनि चेनेलाव दासिमबो गोदानब्ला अननानै साबसक्राइब खालामदो अब्ला बिदिनो नेक्स्ट गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन अब्लासो मोजाङै था स' बाय बाय दाथ' जोङो मा होनो न'आवहाय मोनफैनाया 5:00 जाफ्रामदों फुंनि बेनोसै लोगोफोर जालांदो अब्ला थुखायनिफ्राय हगारबाय नै थांसिगोन सफैबाय फाइनालि लोगोफोरनि जों दा लकेसनाव मोनफैबाय श्रीमन्त कम्फर्टेबल कलाक्षेत्रआवहाय थांनोसै